गुड मर्निं गाइसमोन दिनै मर्निं ब्लग बानायबाय आरो ना ब्लगानो जाहैबाय दिनै माने बेसरखौ माने जमा खालामनो नागिरदों आरो दुब्लियाव बांद्राय सेरेमजोबद्रायथारबाय नै गाइसमोन नेटखौ बोरै बानानै लाबोदों आरो आङो माने नैबे आखाइजों हमहरदों आरो ओमफ्राय दख'ना सरि लानानै फैदों बेसरखौ बुथुमनो थाखाय नोंथांमोनजों बे भिडिअखौनो शेयार खालामनो सानबाय नोंथांमोना नायलां दुब्लियाबो जा गोजान जानाया नै बाना लाबोनानै इमान गोलो नेटआ आरो मेंस्रालायलांबाय आं हां थोनो जालायलांबाय हां गोलाव लालायनाय जाबाय आरो आङो नोंथांमोना नायनो हागोन नै फुंजा आंनि ब्लग बानायनायखौ आरो नै गाइसमोन दुब्लिखौ जा गोजाननिफ्राय बारबोबाय आङो माने फैबाय ओमफ्राय फाइनेलि मोनसिगोन आरो बै नैबे मटरखौ बारनानैनो आरो ओमफ्राय जों जमा खालामसिगोन जमा खालामनानै माने नासिगोन आरो ओमफ्राय दिनै जमा खालामग्रोनायसै बेसर फुनाय जायगाखिनियाव फाइनेलि मोनफैबाय आरो ना थफ्लाखौ बायै जा मेंबाय आङो मोसौखौबो एवनो फैबाय आरो ना जोङो बेसरा बिदि सेरेमजोब्बाय आरो गाइसमोन ओमफ्राय माथो खालामबावनो आरो सेरेमनायाबो बांद्राय माने जोंहानिया दिना थांद्रायदो आरो दा फुनांगौ टाइमाव फुनो मोनासै सोलाबासै नालाय ओमफ्राय नै बिदि दांबानो माने गलांजोबो आरो ना बेसर बेगरा बेखिनि दा आंजों हासबेन्डजों बेखिनियावनो दोनथ'यो बेनिफ्राय थांनोसै थांनानै जमा खालामनाय जेनेबा बेसरखौ जमा खालामनायखौ भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै दिनै सान्दुंबो सायाबा आरोना बोथोरा जा मोजांखा नैबेनिफ्राय बैसिम आरो गाइसमोन औवा मान जा हाग्रा आरो ना बे हाग्रायाव खस्थ'यैनो फुबाय आरो थिखाबो लाबाय जोंबो फुबाय ओमफ्राय नै दा बिदि बेसर फुनाय थानायफोरखौ जों रोगाजोबगोन आरो ना ओमफ्राय मा टाइमाव लागै हायो नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामनो सानदों आरो भिडिअखौ अननानै कमेन्ट खालामबानो जाबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै गासिखौबो आसा खालामनाय थाबाय नै गाइसमोन मेंलायलांबाय आरो ना आलि थाबायनानै ओमफ्राय नै बेनो आरो बेसरालाय फिथाइफोरा थिगानो जादोंमोन नाथाय जोबोर गेसें जादों हाग्रायानो बांसिन नै नोंथांमोना नायनानै लानो हागोन जा हाग्रा आरो दानि फुंजा ब्लग बानायनायजों नोंथांमोना अननानै सापर्ट खालामदो लोगोसे साबस्क्राइब खालामनानै गालां दख'ना सरि लानायजों जा डेन्जार नुखादो खारनो नागिरनाय रखम नुदोंना गाइसमोन मानसिफोरासो बोरै थफ्ला लायै खारोब्रा गथ' गथायखौ गारनानै माइनो बुथुमगोन दिनै बेसरखौ आरो बिजौ जालिजों बेवाइजों फैबावदों आरो बै औवा गुदिसिम आरो ओमफ्राय बैबो जोंहानि हा ओमफ्राय बैयाव बिथा दङ माने थाफैथ'नाय जायाखै नै गाइसमोन जों बेखौ बुथुमजोबनोसै माबोरै मोनदों बुथुमना बेसरखौ जों दा जमा खालामलांनोसै बे भिडिअखौ नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय आरो दा जमा खालामगासिनो जोङो ओमफ्राय नेटआव माने बुंजोब्बाय आरो नानांगौखिनिया जाबाय बेनिफ्राय दा आरो एक्सट्रा जमायै खालामनानै बिदि दोनदो आरो ना जाहाथे माने नेटआव नाखांबाथाय जोङो थाबैनो बेखौ लांनो हायो आरो
नै गाइस बुथुमखांजोब्बायानो जोङो नाखांबायबो आथा बेखिनिखौ बुथुमफैदोंमोन ओमफ्राय दा जों थांनायदो आरो खाथियाव मानो गाबदों मबाइल लांगोनो मबाइल बोनिनि गाबदों मिसाया गाइस आं मामिदो बाजादो होनदो इमान खस्थ' होयो नोङो मामिखौ मा खालामदो मामिया मारोनसे नाखांबाय गाइस नै दय जमा खालामनाया नै मा जोगोन बैखिनिखौ बुथुमजोबना फैबाय ओमफ्राय बे मारोनसे होना खांबाय नालाय बेयाव मारोननै मारोनथामसो जाबावगोन आरो बै गोजानाव थानाय आरो ना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामदो गाइसमोन नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय